बा नै फटक साफायनायफोराथ' मा नायनो बुंजाखाया एखेबारे माबा बुंगोन बैसागोनि दे माबा मोनसे बुं हेलौ गाइस नोंथांमोना बैसागु जाना मारै मोनदों मोनदोंलाय दे माबा मोनसे बुं दे बुंदो दे हेल' लोगोफोर खुलुमबाय गासै आंनि जास्ट बर' इउटुब नागिरदों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों आंनि जास्ट बर' इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय आरो लोगोसेयैनो 2024 मायथाइनि गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोनि आंनिख्रुइ सोमोन्दोआव देरसिन जानाय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों खुलुमहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनि आंगोनिबो आंगो लोगो नोंथांमोनसिम आंनि हामलायनायखौ जासिहरबाय आरोबाव आंनि फंबाय बिनानाव जानायमोननिसिम आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय दिनै भिडिअ जागोन गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा रंजानो नागिरदों एबा बैसागु मोसानो नागिरदों आरोना न'खर न'खर बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामगोन नोंथांमोना बेखौ भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय दानिया गाइस भिडिअखौ स्टार्ट बानायदो लेट्स गो बैसागो मोसाग्राफ्रा नै गामिनि बोराय पार्टिया जोंना बैसागु मोसाग्रा सिख्लाफ्रा बिदिनो आरोना लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेथिं बोरायफ्रा मोसागासिनो दं नै जोंना लाइमोन सेंग्रा सिख्ला बैसागु मोसाग्राफ्रा दायो ओंखारना फैबाय आरोना सान्थि गोथार जानायनि दे स्टार्ट बानायदो सेंग्राफ्रा फै गासिबो बिसोरसो लानांगोनलै दख'ना गाननानै गोसो फागोलि फागोला नङा आजोखौनि न'आव दांगोया बैसागु रंजानो दख'ना बैसागु
Danai donagan nayagi somaina romaina silana Danai donagan nayagi somaina romaina silana De mesagi de rongza sẽ hay là hủy là ra kỳ đê rong ra sơ đàn nị kẹp sẽ hay là hủy là đàn này đồ na gan naya so mai na ro mai na si là nai lấy lăng vai lấy cầu lại phải cầu lại lao ôi vào lại đuổi gì cái làng vai mấy người cái làng đi mà lòng tai làng đi vài câu lại बैसागोनि फिथा नै फिथा मोनजाबाय मा जाखो बैसागोनि फिथा लालसो बेनो गोथावलै जोंना बेनो सोलियो मा मोनजाखो बैसागोनि फिथा आरोना माथानि बैसागोनि मागिनायाव मोनजाबाय आरोखि दे अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।